चैद्द'आव जोंहा बावखुंग्रि फेस्टिभेला मोजाङैनो मोजां जागोन एखेबारे मोजाङै जाथारगोन बेनिखायनो आं बयखौबो खावलायबाय जोंनि बावखुंग्रि फेस्टिभेलाव बयबो फैनानै पार्टिसिपेट खालामो आरो हाजो गाखोनाय कम्पिटिसन गिला गेलेनाय कम्पिटिसन मोसानाय कम्पिटिसन माने खमलायनाय कम्पिटिसन बेवहाय बयखौबो आंनि गेलेगिरि बिथांमोनखौ बयखौबो खावलायबाय आरो पार्टिसिपेट खालामनानै प्राइज लांनो थाखाय आं बयखौबो खावलायबाय जिखुनु 12निफ्राय जागायनानै 14 तारिखआव जोबगोन बे मेलायाव जाहाथे जोंहा 14 तारिखआवथ' लाख लाख मानसि जाखायो देग्लायबो लाख लाख मानसि फैगोन आरो जों बावहाय बेखेवनो थाखाय गोबां जोंनि आलासि बिथांमोनखौ लेंहरदों आरो बिथांमोना 12 तारिखनिफ्रायनो पार्टिसिपेट खालामगोन बैसागु मोसानाय बेनि बादायलायनाय थागोन आरो बे बादायलायनायखौ जों अलरेडि दिनैनिफ्राय एनाउन्स खालामबाय सोरबाबो बादायारि दंबा बैसागु मोसानाय बादायारि खालामनो फैनो हागोन 13 तारिखआव बान्था होगोन बान्थाखौ होगोन जों बेयो 50,000निफ्राय आरो 25,000 जायो फार्स्ट प्राइजआ 50,000 जोङो आवगायाव 1 लाख होदोंमोन खिन्थु थांनाय जे बिटिआर गभर्नमेन्टआ 50,000 होदों देग्लायबो 50,000खौ होनो थाखाय आखायाव लादों बेथ' थाखागोन अमा सावनाय दाउ सावनाय ओंख्रि जानाय नारजि ओंख्रि मोनजानाय बेफोर थाखाजोबगोन गासिबो प्रिपेरेसना जागासिनो दं दाख्लैबो जागासिनो दं आं दिनैबो नायबावगोन आरो जाबाय थागोन मोजां जाथारगोन आं बेनि नोंथांमोननि गेजेरजों खावलायनो लुगैदों जेन बयबो बे बावखुंग्रि फेस्टिभेलाव गावनि गाव लाइफ भट होखांनानै एन्जयमेन्ट खालामनो आरो बावखुंग्रि हाजोखौ नायनो बयबो फैयो आरो बावहाय मोनसे धर्म स्थान हिसाबै बयबो नुजाफैयो जोंहा गासिबो जोंनि हारि बिभिन्न जाथि जनगोष्ठीखौ आं खावलायबाय जों बावहाय फैनानै जाहाथे गावबा गाव लाइफआव एन्जयमेन्ट खालामफैनो हायो बे हाजो गाखोनाय बादायलायनायाव गोबां जायगानि जोंनि आसामल' नङा गोबां जायगानि हिमाचल जोंहा काश्मीर गासिबो जायगानिफ्राय फैयो आसामनिफ्राय पार्टिसिपेट खालामो जाय देरहायो बेनो जोंनि थाखाय उइनार माराथन खारनायखौ जों देग्लाय खालामासै साइक्लिंखौबो खालामासै जों देग्लाय